खुलुमबाय बयनिसिमबो फिन खेबसेबाव आंनि इउट्युब चेनेलाव बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय। जोंहा दुम्ब्रुगुरि गामिया सिगां बोसोरफोरनि बादिनो देग्लाय बोसोरावबो थावख्रि हारिमु आफादनि बानजायनायाव मागो दमासि फोरबो फालिथायाव लादोंमोन। दा जोङो फालिगासिनो दङ। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो, शेयार खालामदो। लोगोसे चेनेलावबो गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। थ' बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। नै जोंनिया मागो दमासि फोरबोखौ रायजोयैनो फालिनाय जायो। दा जोंनिया बेलागुर लुनो लाहार फाहार सोलिगासिनो दङ। नै बिथांमोना जोंनिया रायजोयैनो मागोखौ फालियो। फिथाफोरखौ जों रायजोयैनो जायो। नै दा जोंना बेलागुर लुनायनि लाहार फाहार सोलिगासिनो जोंनिया नै गोथौआ जाबायना जाबायना नोंथांमोना नायलांबाय था आरो नुलांबाय थाबावगोन माबायदि जागोन बेलागुरा बेसे गेदेर जागोन नुलांबाय थागोन। थ' बिदिबा भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोना। बिजौ गैयाबाथाय अन्थाइ मानि गावलांजोबगोन। हाथ मुसि गाबजों मा नांगौ? बुंनांगोन नोङो मा खालामनो नागिरदों? नै जा गुबुन बोसोरफोर बायदिनो थावख्रि हारिमु आफादनि बानजायनायाव दायो जोंहा थावख्रि हारिमु आफादनि आफादगिरि बिथां लेङाइ आफादगिरि बिथां लेङाइ नेहाथारि बिथां नै बिथांमोना जिगाबखौ होजेनसिगोन जोंहा बेलागुराव। नै गिबियावनो जोंहा लेङाइ आफादगिरि बिथाङा बेलागुराव जिगाबखौ होजेनबाय। नै सासे बिथाङा लेङाइ नेहाथारि नै बिथाङाबो नै बिथाङा जाहैबाय आफादगिरि। दा जोंहा बेलागुर लुजेननाया जागायजेनबाय। थ' नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ नुलांबाय थागोन। माबोरै जायो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव एसे बुंहरलायदो। जा हाबाफारिया सोलिबाय थागोन नै दिनैनिफ्राय जागायजेनबाय गाबोनबो सोलिगोन। डेन्जारखा आदायाबो भिडिअ
आगरसे आरो गिथारनानो बाथिंसे ओरैनो मानसिफोर हरनायानो गिथारनि बाथिंसे सोमदों होनदों बाथिंसेना नानि बाथिंसे समानो दे माम्बार दे अरदाब जावनाया सोलिबाय अरदाब जावगासिनो जोंनिया फिथायावनो नै फिथा एवनाय हाबाफारिया जागायजेनबाय जोंनिया जागायजेनबाय फिथा एवनाया Yo मा सा ना मा इयो सा गाइखेर जोंना बेलागुरा सावबाय बेलागुर सावनाय हाबाफारिया जागायजेनबाय जोंनिया नै फिथा एवनाया आरो सोलिबावबाय फुंनि
masih duduk. Ya istirahat ini. Ayo. Istirahat tadi. Jai Madani, Jai Madani, Jai Hari kapan pulang kita?